रिकुवेस्ट खालामनो लुगैदों मानो हाबा जाखांनानैबो खारो जोंहा प्रेक्टिकेल आंनिफ्राय मोदोम गैसिनै रानथं रुनथं फाथिना बायदि प्रेक्टिकेल बसुमतारिया बुंबाय थायो हिनजावफोरनि खारनायनि जाहोना माबा माबि होननानै दा आंथ' मोनथिया मानि थाखाय खारो नङा होमबा दा बिहामजोफोर खारनायखौ लानानै मेथाइ बानायबाय थायो गोरोन्थि जायोना मायोथाय आंनिया आं मोनथिया आरो बारा दा नैबे बैसागुआवबो फैगोन बैसागुआवबो आङो दोंसे मेथाइ बानायदों आबौनि गारांजों माने बिहामजो खारनाय आरो रिल्स बानाय आंना बिहामजोआ सोरबा हौवाजों खारलांबाय होननाय नोंथांमोना बिजों मोसागोन ना मोसाया अबयसे सिख्लाफ्रा मोसानाय नङा सेंग्राफ्रा मोसानांगोन खिन्थु मोसागोन ना बरिया थेंक इउ दैखराव दै खावनाय ददेरे खानाय बानाय जानजियाव दैहु लानाय ददेरे खानाय बानाय रंजा सिख्लाफ्रा ओरै फैनांगौ अननानै ओरैजा फैनांगौ सिख्लाफ्रा बयबो साबै दैखराव दै खावनाय ददेरे खानाय बानाय जानजियाव दैहु लानाय ददेरे खानाय बानाय सिउ सिउ बारजों दखना रुबैया बुखारलांबाय नोंनि बे गारौ मोखांखौ लाजिहोबाय सिउ बारजों दखना रुबैया बुखारलांबाय नोंनि बे गारौ मोखांखौ लाजिहोबाय दैखराव दै खावनाय ददेरे खानाय बानाय रंजा दावथु गाबदों आयौ नोंनि बे इसानसालियाव खाल माथु खुनायखौ नायहरफा खोनाफा आंनि गोसोआसो उरां फारा सानसुथिरनि जुगुगु दावथु गाबदों आयौ नोंनि बे थानसालियाव खाल माथु खुनायखौ नायहरफा खोनाफा आंनि गोसोआसो उरां फारा दैखराव दै खावनाय
थानाय बानाय सानसेयाव दैहु लानाय आगै गदेरे थानाय बानाय रंजा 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 दे बयबो बरिया बरिया रंजा रंजा बोलो हे गोसोम गुफुर होनना बासिया आं आगै सना महर मोखांजोंल' रायजो जाया नङा नङा गोसोम गुफुर होनना बासिया आं आगै सना महर मोखांजोंल' रायजो जाया आगै नोंनिया खावलाय मिच्छबाय बिमायानो लोखि गोनां नोंनिया गन्थं मिच्छबाय बिमायानो लोखि गोनां दैखराव दै खावनाय आगै गदेरे थानाय बानाय सानसेयाव दैहु लानाय आगै गदेरे थानाय बानाय गदेरे थानाय बानाय गदेरे थानाय बानाय